खुलुमबाय। नै दिनै बिटिआर रायजोनि बाक्सा, उदालगुरि, चिरां आरो क'क्राझारनि सिक्किम नामसि होननाय जायगायाव खामानि मावनो थाफैनाय बेहाय जों गासै 20 गथ'फोर दङ। जों बेहाय स्मार्ट सिटी प्रजेक्टनि आन्दाराव खामानि मावफैदोंमोन। ओमफ्राय जायखिजाया कर'ना भाइरासनि थाखाय दा देशआव गासैयावबो लकडाउन जाजोब्बाय। लकडाउन जानायनि थाखाय दिनै हान्था मेला थांलाय फैलाय मावनाय खामानि बेफोर गासैबो बन्द जाजोब्बाय। बन्द जानायनि लेखा नै जोंहा दा जेबो खामानि गैया जानानै दङ आरो फारसेथिं जों ओरैबायदि अलखदाव गोलैनानै दङ, ओरैबायदि जेंनायाव गोलैनानै दङ जायनि जाहोनाव दिनै जानो लोंनो थाखाय जोंनो जेबो रेशन गैया जानानै दङ। जों जाय कम्पानियाव खामानि मावफैदोंमोन बे कम्पानियाबो बन्द जानाय लेखा दिनै जोंहा बहुत प्रब्लेम जानानै दङ। खामानि मावनायनि जों दिनै थाइसेबो रां मोनाखै। दिनै जोङो मालाबा फुङाव बोथिसे जायो, मालाबा मोनायाव मोनजायाबो जायो। मालाबा समाव जोङो एखमबा दैल' लोंनानैबो थानो गोनां जायो। नै बिदिनो मथा मथि सानबा 6 दिनसो जाबोबाय। जाखिनि रां दंमोन बेबो जायखिजाया जोङो रेशन एसे बायै बायै जानायाव जोबलांजोब्बाय। बे बन्द'आ मालासिम थागोन, मालासिम खुलिगोन, बेसे गोबाव थागोन दा जोंबो बुंस'नो हाया, मिथियाबो। बेनिखायनो जों बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदोंदि जायखिजाया जोंनो बिटिआर रायजोनिफ्राय, आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माबाफोर एसे मदद खालामनो हागोन नामा। मानो होनोबा जायखिजाया जोङो दा न'आव थांनायनिबो जेबो बेबस्था गैया, लोगोआव गरसेबो रां गैया, जायनि जाहोनाव मा खालामगोन मादो जागोन बेखौ सानैनो जोबोद दुखु जानानै दङ। ओरैबायदि प्रब्लेमाव गोलैदों जायखिजाया बेनाव सोरनावबा बिहरबाबो बेबो हरनो हानाय केपासिटि गैया, जायनि जाहोनाव दिनै एटिएम खौ लानानै गासैबो टाउन सहर बाजारानो बन्द। आरो जायखिजाया जोंनि जिथु कम्पानिनि हेड अफिस दंमोन बेयो दिल्लीयावहाय दंमोन, जायखिजाया बेबो बन्द, बेसेबा सिगाङावनो बन्द जादों। दा जों मा खालामगोन, मालाबा दैल' लोंनानैबो थानो गोनां जायो, मालाबा ओंखाम मोनजाया, फुङाव जाबाथाय मोनायाव जानो थाखाय जेबो गैया, सानजौफुआव जाबाथाय हराव जानो थाखाय जेबो गैया, बेफोरबायदि जानानै दङ। मा खालामगोन सानैनो माथा गरम जालांबाय जोङो। बेनिखायनो आं बेखौनो बुंहरनो सानदों जायखिजाया जोंनि बड'लेण्ड रायजोनि रायजो राजाफोरखौ, जायखिजाया आसाम गभर्नमेन्टखौ बेखौनो फोरमायहरनो सानदों, बिटिसि सरकारखौ बेखौनो फोरमायनो सानदों दि जायखिजाया जोंनो एसे माबाफोर मदद खालामनो हागोन नामा। जों बेहाय जायगाया जाहैबाय जों थानाया सिक्किम नामसि, जायखिजाया बेहाय बिटिआर रायजोनिनो 20 गथ'फोर दङ। बेनिखायनो दा आदाया माबाफोर बुंगोन नामा? जायखिजाया बुंहरदो फंनैसो। थांनो मानो बिराद दिगदार जाबाय, थाखा फैसाबो गैला, जा आखायाव रां दंमोन बेखौ रेशन बायनानै जाजोब्बाय। जोङो दा बिराद अलखदाव गोग्लैबाय। जोङो दा सिन्था खालामलायगासिनो दं, बिराद बुरजा मानसिफोर दङ जोङो दा माबाफोर बुंदों? औ जायखिजाया बेखिनियानो एसेनोसै। जायखिजाया जों थानाय जायगाया जाहैबाय सिक्किम नामसिनिफ्राय जों बुंगासिनो दङ। जायखिजाया जुदि सोरबाफोर एसे मदद खालामहरनो हायोबा जोंखौ अननानै प्लिज एसे मदद खालामदो। एसेनोसै।